गावनि मुलाम्फानि थाखाय नों गुबुननि नायदा खामानि माव। सैथो जुगनि सुबुंफोरा बुङो दाउखा दाउआ गाबोब्ला दुखुनि रादाब सौफैयो होनना। एजि साइन प्रडाक्शननि बानजायनायाव अरनबारनि जोहोलावजो सुंद' सावथुननि प्रिमियार श'खौ खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। बाक्सा जिल्लानि बेन्दोंआव थानाय राबां बर' बाजारनि गेलेग्रा फोथाराव एजि साइन प्रडाक्शना अरनबारिनि जोहोलावजो सुंद' सावथुननि प्रिमियार श'खौ गाबोन मोनाबिलिनि 7 रिंगानिफ्राय मोनसे हारिमुआरि हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनायखौ नुनो मोननाय जादों। आरो बे प्रिमियार श'नि हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लाफैगोन मिरु बिसानि आफादगिरि नेरसोन बर', नेहाथिरि गुरु पबित्र, लोगोसे बर' हारिनि गेजेराव बयजोंबो फेस्ला फावखुंगुर महरै सिनायजानाय फैला जे बरगयारी आरो मेन्डेला बिथांमोनाबो बे हाबाफारियाव बाहागो लागोनखौ खौरां मोननाय जादों। मख'जाथावदि बे अरनबारिनि जोहोलावजो सुंद' सावथुननि गाहाय फावखुंग्रि हिसाबै फाव खालामदों हाजिरापारानि रंजाली ब्रह्म, फावखुंगुर हिसाबै फाव खालामदों राबां बर' बाजारनि आग्रांगुरि गामिनि धनबीर औवारी आरो लोगोसे खाथि खालानि माखासे लाइमोनफोराबो बे सावथुनाव गोबां बाहागो लानाय जादों होननानै जोंनि खौरांनि गेजेरजों फोरमायनाय जादों। बड'लेण्ड बुब्लि नायगिरि बिथांमोननिसिम जोंनि एजि कमेडि किं एबा एजि साइन प्रडाक्शननिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। लोगोसेनो बड'लेण्ड बुब्लि सामलायगिरि बिथांमोननिसिमबो बेसिम सफैनो हानायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। बोसोरनि 3 सेप्तेम्बर खालि एबा गाबोन सनिबारै जोंनि एजि कमेडि किं एबा एजि साइन प्रडाक्शना मोनसे अरनबारिनि जोहोलावजो मुंनि बड' डकुमेन्टारि सुंद' सावथुन बेखेवनाय हाबाफारि लानाय जादों। बे सावथुन बेखेवनाय हाबाफारिखौ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय राबां बर' बाजारनि गेलेग्रा फोथार प्लेग्राउन्डआव खुंफुंनो थाखाय लाहार फाहार लानाय जादों। बेयो 1 घन्टानि मोनसे सुंद' सावथुन। प्रिमियार श'खौ जोङो गाबोन सनिबार बेलासिनि 7 बाजिनिफ्राय खुंफुंनो थाखाय जों लाहार फाहार लानाय जादों। बेयाव ओरैनो सोर बाहागो लाफैगोन आलासि महरै? बेवहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन सेन्ट्रेल बिसानि नेरसोन बर' सार प्रेसिडेन्ट बिथाङा, लोगोसेनो सेक्रेटारि गुरु पबित्र सार बिथांमोना बाहागो लाफैगोन। लोगोसेनो बाक्सा मुसलपुर बिसानि नेरसोन बर' आरो बाबुल बर' सार, लोगोसेनो सालबारि जिल्लानि जौस्रां सार आरो सन्जय बर' बिथांमोना बाहागो लाफैगोन। बेवहाय बाहागो लागिरिया सासे आइजो हिन्जावसा, बेयो हाजिरापारानि रंजाली ब्रह्म होननाय, आरो एक्टर हिसाबै बाहागो लादों जोंनि राबां बर' बाजारनिनो आग्रांगुरि गामिनि धनबीर औवारी। लोगोसेनो खाथि खालानि गासै सेंग्रासा गथ' आरो सिख्लासा गथ' बिथांमोनाबो बे सावथुनाव रल खालामदों। बिनि स्क्रिप्टखौ आं बिपुल बसुमतारी, लोगोसेनो बेनि स्ट'रिखौ मजिद बसुमतारी बिथाङा होदोंमोन। बेयो मोनसे डकुमेन्टारि फिल्म, सासे सुबुंनि जिउ जारिमिनखौ लानानै जों बेखौ बानायनाय जादों। बेवहाय गोदोनि बर'नि जारिमिन बेफोर बेरखांदों। बेखेवगिरि आलासि महरै जों जोंनिनो फेस्ला फावगिरि सिमला ओनसोलनि सार फैला जे बरगयारी बिथांखौ जों हांख्रायहरनाय जादों। लोगोसेनो स्क्रिन प्ले हिसाबै जों सार सेन्ट्रेल बिसानि सेक्रेटारि गुरु पबित्र सारखौ जों लानाय जादों। लोगोसेनो बेवहाय जोंनि सालबारि बिसा आरो मुसलपुर बिसानि माखासे गोदान गोजाम जाखांफुनाय आरो गोजाम बिथां फावगिरिमोनाबो बाहागो लाफैगोन। आरो जोंनिनो मोसानो जाखांफुनाय सुदेम सना रामसियारि बिथाङाबो बाहागो लाफैगोन। बे समाव जोङो माखासे मेथाइ खननाय मोसानाय थागोन। बेवहाय मेथाइ खनगिरि हिसाबैबो जों हांख्राय हरनाय जादों लैथोमा मोसाहारि जोंनि सिमला ओनसोलनि, आरो बिथां आइसि भुयापारा रेन्जनि कामेस्वर सार, बेखौबो जों हांख्राय हरनाय जादों। जोंनि सावथुनाव गासै 50सोनि सायाव फाव खालामनाय फावगिरिफोर दं। बेवहाय जोङो हांख्राय हरनाय आलासि हिसाबै जोंनिनो फेस्ला फावगिरि मेन्डेला ब्रह्म आरो दाब्ला बर', मिना मेडाम, लोगोसेनो बयजोंबो मिथिजानाय जोंनि बर'नि स्क्रिप्ट राइटार आरो डाइरेक्टर सार पंकज लाहारी बिथाङाबो बाहागो लाफैगोन। जों जोबनायाव फोरमायहरनो सानोदि जोंनि राबां बर' बाजार हालामनि एबा जोंनि खाथि खाला गामिफोरनि सुबुंफोरा जोंनि बे प्रिमियार श'आव गाबोनो बेलासि समाव बयबो लैहोर लैहोर फैनानै जोंखौ बे हाबाफारियाव जाफुंसार होफैगोन होननानै जोङो खावलायहरनो सानो।
आरो आसा थिनाय थाबाय बेखौ जोङो 7 मोनाबिलिनि 7 बाजिनाय लोगो लोगोनो जों गिबियाव बे जोंनि बे प्रडाक्सनखौ 2019 मायथाइनि 29 अक्ट'बराव जों गायसननाय जादोंमोन लोगोसेनो जों चेनेल खुलिनानै इउटुब चेनेल खुलिनानै जों बेवहाय शर्ट कमेडि भिडिअ जों हगारबाय थायोमोन लोगोसेनो जों 2022 मायथाइनि जानुवारि दाननि 7 खालार खालिनिफ्राय जों बे सावथुनखौ शुटिंखौ स्टार्ट खालामदोंमोन लोगोसेनो जोंहा बेवहाय 10 सान लादोंमोन बे शुटिंखौ खालामनायाव दा बेबायदिनो नोंथांमोननि अनसायनाय मोनोब्ला जों शर्ट मुभिजों लोगोसे बेबायदिनो बोसोराव मोनसे आबुं सावथुन जों दिहुनलांबाय थागोन होननानै जों सानदों दा नोंथांमोननि अननाय मोनोब्ला जों बेबायदिनो दिहुनलांबाय थागोन आरो जोङो दा बेसिमहालागै 30थासो जों शर्ट मुभि खालामबाय आरो बिदि जोङो बे अरनबारि जोहोलावजो सावथुन बे बोसोराव श' खालामखांनायनि उनाव जोङो नोंथांमोननि अनसायनाय मोनोब्ला फैगौ बोसोरावबो जों मोनसे आबुं सावथुन जों दिहुननो होननानै जों सानदों हारिनि थाखाय आं जिउ गारगोन उदांस्रि मोनाब्ला आं ओरैनो जिरायनानै थानाय नङा बेनो आंनि मोनसे गिदिर थांखि आदा आंनि गोसोआ जोबोद लोरबां फारसेथिं दासिमबो जोंनि हारिनि खौसेथि गैयै सच्चा झूठ थाने में ही पता चलेगा जोंनि गामिनि मुङा बाक्सा जिल्लानि मानास हाग्रामा सेरनि दरसे आग्रांगुरि मुंनि फिसा गामियाव आइ नों दिनैनिफ्राय जौ सावनानै फाननायखौ बन्द' खालामदो आं मा फालांगि मावनाया मोजां जागोन नोंनो बुंनायसाय आइ सना गावनि मुलाम्फानि थाखाय नों गुबुननि नायदा खामानि माव सैथो जुगनि सुबुंफोरा बुङो दाउखा दाउआ गाबोब्ला दुखुनि रादाब सौफैयो होनना बिउरखाव जोंनि आइजेंफोरा सफैदोंना सफैयाखै सार बेनि राहाखौ लागासिनो दं सरकारनि हेंथायै दाब दाब जायगायाव बम ब्लास्ट खालामनाय जागोन बे दावहायाव जों जोंनि जिउखौ रैखा खालामबोनो हागोन हाया बेनि जेबो सिमा गैया मर गया चाला मादार बाइक सालायनो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां जोबोद खम बेसेनावनो लननि गेजेरजों बाइक लानो हागोन क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइजआव मोनसे गोदान खाबु लाबोदों फैगौ 30 आगस्तनिफ्राय 2 सेप्तेम्बरसिम पंका एन्टारप्राइजआव लन मेला खुंफुंगोन
बेनि गेजेरजों नोंथाङा बाजाज कम्पानिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोदान गोदान बाइकफोरखौ जोबोद खम डाउन पेमेन्ट होनानैनो ल'नाव लानो हागोन। बारा नङा, गासै 10,000 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाइकखौ मोनफुंनो हागोन। जोबोद खम बिबांनि सुदआवनो गारिफोरखौ लानो हानायनि खाबु मोनगोन। बाइकजों लोगोसे बेसेन नाङाजासे हेलमेटबो मोननो हागोन। 1,000 रांजों नोंथाङा बुकिं खालामग्रोनानैबो दोनहरनो हागोन। बेजों लोगोसेयैनो नोंथांनि गोजाम जानाय गासैबो रोखोमनि बाइक स्कुटिफोरखौबो सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौबो मोननो हागोन। गोबांथार मिथिनो थाखाय 9101547892 आरो 60038171191 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।